खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि आथिखालाव मोनद' जौगाखानाय हारिनो एसटि होनायखौ लानानै आसामनि गोबां जायगायाव सिसिट'आ एबसु आरो ट्राइबेल फरायसाफोरा होबथानानै गोबां सोमावसारगासिनो दं। मोनद' हारिनो एसटि होयोब्ला थाखानाय एसटिफोरा गासैबो बिथिङाव गोबां खहा जागोनखौ नुनानै गोबां ट्राइबेल आफादफोरनि सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। मोनद' जौगाखानाय हारिनो एसटि होयोब्लाबो थाखानाय एसटिनि खहा जानो मोना होननानै गोबां राजखान्थि दैदेनगिरिफोरखौ दान्थे बिदान्थे खालामनायखौबो बे समाव नुनो मोनगासिनो दं। थारैनो मोनद' हारिनो एसटि होमारोब्ला थाखानाय एसटिआ माबादि खहा जागोन आरो बेखौ होबथानो थाखाय माबादि राहा लानांगोन बेफोर माखासे बायदि बायदि आयदाफोरखौ लानानै बिजनी जिल्ला ट्राइबेल संघनि गायसनगिरि आफादगिरि आरो बर'बाजार गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि बारग' फोरोंगिरि माख्रा फाटकिगुरि गामिनि मनेश्वर बसुमतारिया बडलेण्ड बुब्लिनि जर'खा खौरांनि गेजेरजों माखासे गोनांथार बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंथिदों दि मोनद' हारिखौ एसटिआव सोफायोब्ला जोंनि थाखानाय एसटिनि जा मोननांगौ खाबु जायखौ दासिम मोनगासिनो दं बे थारैनो खहा जागोन आरो मोनद' जौगाखानाय हारिया जोंखौ गादबनो नाजानाया थारैनो थार बाथ्रा होनना बुंथिदों। थाखानाय ट्राइबेल सुबुंफोरा बेखौ होबथानो थाखाय गोख्रै ओंखारबोनानै सोमावसारनांगोन, नांगौ जायोब्ला थैबो गारनांगोन। माखासे राजखान्थि दैदेनगिरिफोरा राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय बे खामानिखौ मावदों आरो मोन 14 ट्राइबेल सुबुंफोरनि दाबिया आबुं जायागौमानि थाद'नाय गैयै सोमावसारनांगोन होनना रोखा बाथ्रा बुंथिदों मनेश्वर बसुमतारि बिथाङा। बिनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावोदि बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया थाखानाय मोनद' हारिनो एसटिखौ जासिमारदोंब्ला जों बेखौ माब्लाबाबो गनायनाय नङा। बेबादि एसटिखौ जासिनाया मोजां जायाखै, बिनि खहाया जोंहासो जागोन आरो मोनद' हारिनो एसटि मोनथायखौ होयोब्ला बिटिसिआ जोबस्रांलांगोन। बिनिखायनो मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायाव गोदानै एसटि होनो मोना होना थाखानाय ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा गासैबो खौसे हेंथा होनांगौ। बिनि राजखान्थिनि हेंथा हेंसिखौ गारनानै जायफोर ट्राइबेल हारिनि दैदेनगिरिफोर दं बिथांमोना खौसे जानांगौ। मख'नो गोनांदि बिटिसिनि खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा एनअसि हरनायनि गुबै जाहोना राजखान्थिनि गोहोनि थाखाय जानो हागौ होनना मनेश्वर बसुमतारि बिथाङा बुंथिदों। आरो बिथाङा बुंथिबावदों दि मोनद' हारिया जुदि एसटिनि मोनथायखौ मोनमारोब्ला थाखानाय गासै ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा हारिमुआरि, राजखान्थियारि, रांखान्थियारि, समाजारि गासै बिथिङाव गोबां खहा जागोन। बिनिखायनो दुलाराय आसामनि जेसेबां एसटि हारिनि सुबुंफोर दं गासैबो खौसे जायोब्लासो जोंनि मोनथायखौ लाखिनो हागोन होनना बिजनी जिल्ला ट्राइबेल संघनि गायसनगिरि आफादगिरि आरो बर'बाजार गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि बारग' फोरोंगिरि माख्रा फाटकिगुरि गामिनि मनेश्वर बसुमतारिया बडलेण्ड बुब्लिनि जर'खा खौरांनि गेजेरजों बुंथिदों। जोंहा जिथु 14 जोंनि माबा दंखायो ट्राइबेलफोर एसटि, बे एसटिआ जिखिनि जा सुबिदा दङ दासिम जों मोनगासिनो दं। बे खेथ्रआव बे 6टा जनगोष्ठीखौ ओरैबायदि ट्राइबेलाव सोफायोबा जोंहा जथेस्थ' खहा जागोन। मानो खहा जागोनब्ला बिसोरथ' माने डेभेलप माबा जाखानाय हारि बे हिसाबै जोंखौ माने गादबनो थाखाय बिसोरो सेस्था खालामखागोन। एखेबारे थार बाथ्रा बियो। दा बेखायनो आं सानो जे जोंनि बे 14 जिथु माने माबा दंखायो जोंहा बिसोरो गमामायैनो माने बिसोरनि माबाखौ फेलें खालामनो थाखाय जों माबानांगोन आरो माने प्रतिबाद खालामनांगोन। दा माने मा होनो बेखौ माने सोमावसारबाय थानांगोन आरोखि जेब्लाहालागै बे माने माबासिम थाङा थांदोंब्लाबो जोङो बेखौ माने सब समय माने दासिमबो कन्टिनिउ जों माने प्रतिबाद खालामबाय थानांगोन आरो। दा बेवहाय जोंनि जिथु माने 14टा माने जनगोष्ठी दङ बे जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा गोख्रोङै ओंखारबोनानै जों माने प्रतिबाद खालामनांगोन आरोखि। अब्लासो हयथ' जोंबो माने दरखारब्ला माने थै गारनांगोन, नङाब्लाथ' माने माबानाय नङा। दा बिसोरथ' माने गमामायैनो मोनसे पलिटिकेल बेनिफिट मोननो थाखाय बिसोर बेखौ माबागासिनो दं आरोखि, नाजागासिनो दं। आरो आं बेखौ माने पलिटिक्स होननानैबो आं सानो आरोखि, राजखान्थिनि सोमावसारनांगोन। सोमावसारनायाथ' सोमावसारखानांगोन जोङो कन्टिनिउ। दा जोंनि जिथु डिमान्ड
जिब्रै जनगोष्ठीनि जिथु डिमान्ड बे डिमान्डआ फुलफिल जागौ माने जों माने नाजाबाय थानाया गाहाम जागोन आरोखि आंनिबा दा बेथ' मोनसे आंनि साननायाव माने पलिटिक्स होननानै आं सानथारो आरोखि दा जुदि जोंनि बे 6टा जनगोष्ठीखौ दा 6टा जनगोष्ठीखौ जुदि ट्राइबेल माबायाव सोयोब्ला दा बेवहायथ' जोंहा जथेस्थ' खथि जागोन आरो बिसोर गमामायैनो माने सोनो नागिरदोंब्ला आरो जुदि जाथारोब्ला जोंनि बे थाखानाय ट्राइबेल गोष्ठीनि सा सुबिदाया बे माने एखेबारे धंस' जागोन आरोखि जों सुबिदाखौनो मोननाय नङा जिहेथु बिसोरो डेभेलप जाखानाय माबा आरो बेवहाय दा मोनथाम माने बाहागो खालामदों बिसोरो नङा होमबा बे मोनथाम बाहागो खालायनायाव आंनिबा माने मोनसेयानो जानांगौ आंनिबाबो मोनसेयानो जानांगौ बे बिथिङाव आं बेखौनो बुंनो सानो आरोखि दाथ' जोङो माने आंनि साननायाव आरोखि दा जायफोर पलिटिकेल पार्टिनि दैदेनगिरिफोर बा गुबुन गुबुन जोंनि लिडारफोर दङ बिसोरो जुदि गमामायैनो जुदि सापर्ट खालायथारोब्ला बिसोरखौ एसटि होनायनि बे 6टा जनगोष्ठीखौ अब्ला जोङो बेखौ माने मा होनो जोङो जोंनि जिथु थाखानाय जिब्रै ट्राइबेल संघ बिसोरो मा होनो बेखौ माबानो थाखायनो प्रतिबाद खालामनो थाखायनो जों ओंखारनांगोन आरोखि आंनि साननायावथ' जायफोर माने पलिटिकेल पार्टि दा बिसोर लिडारफोर बा जोंनि माखासे जिथु गुबुन गुबुन लिडारफोर दङ बिसोरो जुदि पलिटिक्सनि थाखायसो बे खेला खालामदों बायदि आं सानो आरोखि बेखौ खिन्थु आंनिब्ला माने बिसोरनि माबाखौ प्रतिबाद खालामनो थाखाय जोङो जेब्लाबो लामायाव ओंखारनांगोन बेखौनो आं बुंनो सानो आरोखि बेखौ जुदि माने आंनि साननायाव जोंनि बिटिसिआथ' धंस' जागोन दा जोंहा जेबो थानाय नङा आरोखि बिसोर जुदि माने जोंनि बाहागोखौ होयोब्ला दा बेवहाय जोंहा माने बेनि गेजेरजोंनो जोङो आवगायलांबाय थानांगोन प्रतिबाद खालामबाय थानांगोन बेखौनो आं सानो आरोखि आं बेखौनो माने बुंनो सानो जे जोंनि ट्राइबेल लिडार माखासेफ्रा हायोब्ला माने इउनाइटेड जानांगौ आरोखि खिन्थु ओरैबायदि माखासे माने लिडारफोर जाबाय माने पलिटिकेल बायास बे खेथ्रआवनो जोंनि ट्राइबेल लिडारफ्रा एकगत जानो हायाखै एकता जानो हायाखै इउनिटियाव फैनो हायाखै बेखौ आं बुंनो सानो आरोखि बे बाथ्राखौ जुदि महिलारिया बुंदोंबा एसटि जासिदोंबा गुबुन हारिनो बे क्रमथे जों बेखौ मानिनाय नङा आरोखि एसटिखौ जासिनानै माने मोनसे माबायाव लाबोनाया बे थिग नङा आरोखि बेहाय खहायाथ' जोंहासो जागोन खहा जोंहा जागोन जासिब्लानोदि माने एसटिखौ लाबोनानै माबा जोंनि माबाखौ जिथु मोनखानाय जोंनि जिथु शेयार दं बेफोर माने निस्सय जोंहा खहा जागोन बेखौ आं बुंनो सानो बेखौ माने एनअसि हरनानै जुदि बे 6टा जनगोष्ठीखौ थारमाने ट्राइबेलाव सोयोब्ला जोंहाथ' बे जथेस्थ' खहा जागोन बेखौ जों बयबो मिथिखागौ खहा जागोन जथेस्थ' दा बेखायनो जोंनि बे मा होनो हाग्रामा बिथाङा जिथु माने हरदों बेयो हयथ' माने पलिटिक्सनि थाखायसो हरदों बायदि आं सानो आरोखि पलिटिकेल पावार नांगौ बे हिसाबैसो हरदों बायदि आं सानो आरोखि